हाय लोगोफोर, खुलुमबाय। आंनि यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। आं दिनै नोंसोरनि गेजेराव मनोरंजन लाहारीनि सोमोन्दै भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थादो। मनोरंजन लाहारी बिथांनि गामिया बामुनखुरा। दानि क'क्राझार जिल्लानि बामुनखुरा गामियाव 1936 मायथाइयाव जोनोम जायो। बिफानि मुङा बसन्त कुमार लाहारी, बिमानि मुङा देवबारी लाहारी। बिथाङा 2008 मायथाइयावहाय बे बुहुमनिफ्राय आनज्रायलाङो। सोलोंथाइ बियो अबेश्वरी हाई स्कुलनिफ्राय 1953 मायथाइयाव मेट्रिक आनजादखौ उथ्रिनानै कटन कलेजाव फरायहैदोंमोन। बिथाङा PU आनजादखौ 1955 मायथाइयाव आरो BA आनजादखौ 1957 मायथाइयावहाय पास खालामो। 1963 मायथाइयाव गुवाहाटी बुहुम फरायसालिनिफ्राय MA इंलिसाव पास खालामदोंमोन। बिनि उनाव 1972 मायथाइयाव बियो BEd पास खालामदोंमोन। बिनि उनाव बियो 1963 निफ्राय 1981 मायथाइसिम क'क्राझार कलेजाव इंराजि बिफानाव बिबुंगिरि जादों आरो 1981 निफ्राय 1994 सिम बियो क'क्राझार गभ. CTE कलेज अफ टीचार एडुकेशननि बिबुंगोरा जादों। 1994 मायथाइयाव बियो आजिरा लादों। फिन 1994 निफ्राय 1999 सिम धुबुरी BEd कलेजाव बिबुंगोरा जादों। 1999 मायथाइनिफ्राय GU क'क्राझार केम्पासनि बर' बिफानाव आलासि बिबुंगिरि जानानै बर' थुनलाइ जारिमिननि थानाय बिसान लिरनाय बोसोरसिम 2007 सिम आलासि बिबुंगिरि जानानै दंमोन। मनोरंजन लाहारीया गोबां लाइसि आरो बिसिम्बि सुजुबोदों। कटन कलेजाव बर' फरायसामोन दिहुननाय अखाफोर लाइसि 1954 मायथाइनिफ्राय 1955 नि लेङाइ सुजुगिरिमोन। 1974 मायथाइनिफ्राय 1975 मायथाइसिम बियो असमर जनजाति सावराय लाइसिनि सुजुगिरिबो जादोंमोन। उनाव बर' थुनलाइ आफाद सिङाव थानाय टेक्स्ट बुक प्रडाक्शन कमिटिनिबो आफादगिरि जादोंमोन। 1963 मायथाइयाव गायसननाय बर' लेंगुवेज एन्ड लिटारेचार एस'सिएशननि नेहाथारि जादोंमोन आरो 1985 मायथाइयाव टिपकाइ बर' रेबग्रा जुथुम गायसनब्ला बियो बोसोरथामनि थाखाय आफादगिरि जादोंमोन। बेफोरनि अनगा एबसु सोमावसारनायाव पिस कमिटि बायदि मिशनजों सोद्रोमा जानानै थांफानानै बर'फोरखौ जुलुम खालामनायाव जायगाफोरखौ नायदिंहोदों। बिहुराम बर', जगेन्द्र कुमार बसुमतारी मोननि दैदेननायाव 1984 मायथाइयाव हाफ्लंआव स्टाडि टीमनिबो बियो सासे सोद्रोमा जानानै थांफादोंमोन। दायो मनोरंजन लाहारीनि थुनलाइ सोरजिनि सोमोन्दै गाहायाव सावरायनोसै। बिथांनि खन्थाइ बिजाबफोरा जाबाय माब्लाबा, माब्लाबा आरो गुबुन गुबुन खन्थाइ, आं थांफिनगोन। माब्लाबा खन्थाइ बिजाबखौ बिथाङा 1977 मायथाइयाव सेबखांना दिहुनदोंमोन। माब्लाबा आरो गुबुन गुबुन खन्थाइ बिजाबखौ बिथाङा 1993 मायथाइयाव सेबखांनानै दिहुनदोंमोन आरो आं थांफिनगोन खन्थाइखौ बिथाङा 1998 मायथाइयावहाय सेबखांनानै दिहुनदोंमोन। बिथांनि रायथाइ बिजाब बिथांनि रायथाइ बिजाबफोरा जाबाय 1 नम्बराव दङ गोदान बर', 2 नम्बराव दङ नोजोर। बिथां मनोरंजन लाहारीया रायथाइ लिरनो जुरिजेनो अखाफोर लाइसियाव। बिथाङा गिबियै अखाफोर लाइसियाव रायथाइ लिरनो बिथां मनोरंजन लाहारीया खन्थाइ रायथाइनि अनगायै सुंद' सल'बो लिरदोंमोन। बिथांनि सुंद' सल'फोरा जाबाय 1 नम्बराव दङ सल' बिदां, 2 नम्बराव दङ बाजै, 3 नम्बराव दङ गावदां, 4 नम्बराव दङ दग्रि। बिथांनि सल' बिदाङा ओंखारदोंमोन 1978 मायथाइयाव आरो बाजै सुंद' सल'आ ओंखारदोंमोन 1994 मायथाइयाव आरो गावदां सुंद' सल'आ ओंखारदोंमोन 1996 मायथाइयाव। दग्रि सुंद' सल'नि मायथाइखौ मोननाय जायाखै। बिथाङा खन्थाइ, रायथाइ, सुंद' सल'नि अनगायै सल'माबो लिरदोंमोन। दा बिथांनि सल'माफोरा जाहैबाय खारलुं, हायनामुलि, रेबेका, आलायस्रि, दायनि, जम। खारलुं सल'माखौ सेबखांनानै दिहुनदोंमोन 1977 मायथाइयाव। हायनामुलि सल'माखौ सेबखांनानै दिहुनदोंमोन 1985 मायथाइयाव। रेबेका सल'माखौ
सेबखांनानै दिहुनदोंमोन 1999 मायथाइयाव। आलायस्रि सल'माखौ सेबखांनानै दिहुनदोंमोन 2003 मायथाइयाव। दायनि सल'माखौ सेबखांनानै दिहुनदोंमोन 2005 मायथाइयाव आरो जमनि सल'माखौ सेबखांनानै दिहुनदोंमोन 2006 मायथाइयाव। मनरन्जन लाहारी बिथाङा गोबां फावथाइबो लिरनानै गालांदों। बिथांनि फावथाइफोरा जाबाय आनारि, हांमा हांसा, रांखिनि, बारहुंखानि उनाव, बिमा, गावबा गाव लामा, महरगिरिनि सिमां, बारसे बिबार सिरिनाय, अरननि बिबार, हिन्जाव नायनो थांनायाव। बे फावथाइखौ बिथाङा लिरनानै गालांदों। आरो बिथाङा दिहुननाय रेपि रिडार्स बिजाबफोरा जाबाय सुबुंसा, एम्बुस्रोन, अमनाथ, समनाथ। बिथां मनरन्जन लाहारीया गांनै इंराजि खन्थाइ बिजाब लिरदोंमोन। बे खन्थाइ बिजाबफोरनि मुङा जाबाय माय भार्सेस आरो सिंगिं डाउन द लेन। आरो इंराजि रायथाइ बिजाबबो लिरदोंमोन। बे बिजाबनि मुङानो जाबाय इन द रियल्म अफ थट। बेजों लोगोसे इंराजि सावराय बिजाबबो लिरदोंमोन ए स्टाडि अफ बर' फल्क संस। बेजों लोगोसे माखासे बिजाबफोर दङ जेरै थुनलाइ आरो गहेना, बर' थुनलाइनि जारिमिन, बावथिना सानथौ, बिमानि राव फोरोंनाय खान्थि बर' आरो राव सोलायनाय बिजाब डन कुइस्ट। बिथां मनरन्जन लाहारीया थुनलाइ सोरजिनानै माखासे बान्था आरो बाख्नाय बिलाइफोरबो मोनदोंमोन। बेफोर जाबाय आसाम सरकारा होनाय बान्था मोननैया जाबाय थुनलाइ आरो बान्था आरो बिष्णु राभा बान्था। बर' थुनलाइ आफादा होनाय बान्थाया जाबाय समेश्वरी बान्था। गान्धी हिन्दुस्तानी राष्ट्र भाषा बान्था बेखौ निउ दिल्लीयाव मोनदोंमोन आरो दलिल साहित्य एकाडेमि बेखौबो निउ दिल्लीयावहाय मोनदोंमोन। बेनि अनगायै क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद, क'क्राझार प्राइमारि बर' थुनलाइ आफाद, बर' रेबग्रा जथुम आफादफोरनिफ्रायबो बान्थाखौ मोननो हादोंमोन। बे कुइसनखौ मोजाङै नोजोर हो। बे कुइसना आसाम टेट 2019 इउपि लेभेलाव फैनाय। मनरन्जन लाहारीनि सुंद' सल' बिजाबा बबे मायथाइयाव नुजादोंमोन? बे कुइसननि राइट एन्सारखौ कमेन्ट बक्सआव लिरनानै हर। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों आरो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम आरो बे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।